Aine hai chini camera o mangplika sai phayuka जों कथमा साविमानखा किल्ला आदि ब्लक बै खबजाक युबि नगर आमचाइनि पारा मैतलं गामिबो खरकसा साकराजोक सुकजया नुखुं हामयांगै थैबै थांमानि आबनि बागै तिप्रामा थानि आदंसं माया गोनां रक थांगै सुबासो खालायमाने मांफ्लिरो अमायखनो जों नायबै नायलायनाय आदंसनि खुक्तै बरक तामुसारा नायनायदि दिनै मांफ्लिरो तिनी जों खोनावी मानखा जे मैतलं गामिबो खरकसा नुखुं साथैया फानो जे तिनी लांमा आरेबै थांमानि अर जागो खबर खोनाबै तिप्रामा थानि लिडार सं निराव अर फाइबै सकफैमानि निरावनि मेसेज दमाहि सानाय किसा साग्रो सोशल मिडिया हामबाय दाबोरनि गोबां जानुवारि जत सफायजा भिडिअ सनां बायनारो तमाके तिनि अर सिनि बुकुक अनि बासिनि ग्लायो रजमहनि ब लांमा जयथांखा स्टारसिनो बखा नागारसानो ते बनि बनो सुबानि बागै गुवाग्रानि वारियर्स गुवाग्रानि हामजागमानि गुवाग्रानि फुमनो तिरिसिन बिसिसा अजागावा जों बर'नो खायनानि बागै जों याफारो माइरं 1 कुइन्टाल आरो थाव 10 लिटार मता थावखौ अमनो नांसानामसु थानसा अमनो थानसा होनो जों थानसा दंखौ थुनो खायमाने बलाय खासुसु खलाय ब थांखा ना ताइ फिरो याजार जागाव ब थांबायखा बनि बुसाय बुसु ताखौ बुखौ असनसानो यापाय ब थांखा हानबे जों अमनो जतनो सानामसुबो बरक जे ब थै थांफानो बनि ताखौ बुखौ कामखौ दंनाथों थानसानि माराव दंनाथों ताइ अर जों अर जे याफारमाने बैनि खांखा जोंनि गरम गोनां अनारेबल सीएम बनि थ्रुते फायो हानिबाय जों अर जों गरमा याफारै बरक सामोन ब थै थांफानो जेकुनो ससाइटिव बा जेकुनो धर्म रायदा दङ जे ब थै थांमानि बयफानो सामोन खायनो नाङो हानिबाय जों गरमा तुक जायासो गरमा बरक संसबाबो आसा सावैनो ता कैसे सोंमा नुखुं सु यावानि राव फाइबै जे बरंना जे सुबासु खलाय फैमानि बखाबो माहाय मातंखि साग्रो पहिला दफानि टिभि चेनेल हामबाय ए जोङो रजत उबाक्रानि संक्रा हामबाय दिनै जों युबि नगर बिसि आमसाय मैतलं गामि खरकसा सिनि साक्राजों रजमहनि जमातिया थैयै थांखा गनि थैयै थांमानि यागुलो जोंनि अखा खामा पान्दा बिदि साफानो जों सिनि गुबाग्रानि जुबामंबाय दै सिनि एडिसि हाफांनि सामंसारि फां अक्रा बरम गोनां अनारेबल पूर्णचंद्र जमातिया जुबामंबाय जों तिनि बरकनि अखा खामा पान्दावो बरकनो गोबां सिसुबामा याफानो जों जे मानसाक सुबा लायखा मनो अखा खामानि पान्दावो बरकनो जों जे मानसाक जों आमतायखनो चिनि तिप्रासाना चुबावै दङो
tama birthday hondi tama panda hondi tama kha khamma ba eba sada hondi जों और जगाओ जों जतन ताबक थानसानि मारिबाय बुबाग्रानि दै फांबाय दैसिनि एडिसि हाफांनि साकथार मंबाय जों जे मानसाक जिनि दिप्रासारबो जिनि खुंथाय बारारबो जों सुबावै दङ बननो पाइथागो मननो ककसारनानि मुचुगो फाइदि ताबकबो जिनि दिप्रासारक थानसांगियाखो थानसाना हामजागियाखो थानसाना जाजागियाखो फाइदि जों थानसां लायानो गोबां मा ताबक जिनि दिप्रासारक कारेन्ट गरै दै गरै नक गरै masaya manu ya kabang manu sugya dongko bo hairang no musung je mansak suba lainai sini edisi hafangni theke dei sini bubagrani theke sung joto thansang layon ni kisi sa kok sarini press meet thaimini kok samani no arno thata takhok sagrade prothamo tini to no ninu khungo jenina ama amatai chai thanglang mani o khobor khnaboi tipramo tane adong som maya ganang song phaibai nono je mansak borok suba su khaiphai mani nang borok na tama sanai message rene kisa sagrade je borok nono noni no khungo je samu khaibani bangwi je mairung rok thog rok rok phaimani bum hai bokha ma tongkha lai ke khatong ro suba mamba yem suba mamba ke siam no nang tama he message nai ro suba so khlai mani bage lai ka hang jano kha tong thoka de